खुलुमबाय नायगिरिफोर जाहैबाय जोंहा बाथौ चार्च केथलिक चार्च सेन्ट पिटार केथलिक चार्च नारारथालि नोंसिना करदाङा अलिपुरदुवार गेलेग्रा फोथारबो दं बिराद मोजां बेयाव गेलेग्रा फोथार प्लास ओरै चार्च गिर्जा जाहैबाय ओरैबायदि हालांबाय दसेनो स्रिं स्रां खेबबोनो सानदोंमोन आं गय बायनायखौ खैथाबा बाइकखौ चार्चआवहाय गिर्जायाव मा प्रेयार खालामदों बिदों खोनायासैनो अखा खोरोमनायजों माजों दावरावजों सेसखा मानसिनि मेगननिफ्राय क्लियारसिन नुयोब्रा नै आइफननि केमेराया बेयो ओरैबायदि ब्राइटनेस है बुहुद ओंखारबाय सानदां बुरैखौ नंगौ केमेरायावल' नुजादों नामा सानदां मोजां नायहरलायदों बापरे बाप दा बुंसै सयथि दंफां बायथेनानै दं नामा बा फुरा लामायाव फैजोबबाय कारेन्ट थारफोर गोलैनो हागौलै बिराद गिनांगौ कारेन्ट थारसाव गोग्लैसिनदेरदों बे दंफाङा गोलैमारदों बिराद लासै लासै थांनांगौ बिदियाव बायदों माने दा दंफां लामा होथेबाय दंफां नै थाल्ला फाग्लासो जागोन थैखाबाय सेस बर'फोरसो वेदरखौ दासो ओरैबादि स्वीट मोनदों आरोना बारा रमान्टिक ना थ' बेबायदिनो सफैफिनबाय बारजों अखाजों ओरैबायदि डेन्जार ओंखामबो संला दिनै रुथि लाबोफाबाय सावखानाय दाउ बेदर लाबोदों दाउखौल' एवनोसै एसे मेरिनेट ना मा बानायो ना मा सामब्राम बायदिसिना जिरगासिनो दं सासे माने मे मान्थआवहाय केथलिक ख्रिस्टियानफोरना बिमा मारियाम बा मादार मेरिखौहाय खुलुमनाय मोनसे हाबाफारि थायो थ' बेखौ लानानै बहुद माने गोबां जायगा जेरावबो न'खर न'खर गिर्जा जायो गिर्जा माने जाय प्रेयार बे जाहैबाय मोना जायो दा नैबेयावहाय जों दिनैहाय आं माने बाव गिर्जा हाबगोन होननानै थाङाखैमोन माने बाव मोनसे केथलिक गिर्जा दंमोनलै होननानै बेरायथावथाव ओरैबायदि गरम नालाय बिराद गोजाननिफ्राय बेरायलाङै मोनहैबाय भिडिअ'सो बानायनो नागिरदोंमोन सासेया आं फार्स्टआव होज्रेददोंमोन ना बे फिल्डनिया बे फिल्डआवनो जिरायनानै बे भिडिअ बानायदोंमोन गावनि ओमफ्राय कमप्लिट जाजोबोसो अखा बार फैबाय ओमफ्राय गिर्जाखौबो हाबनो मोनबोबाय आरोना फुलनो
ओरैबायदि खोमसि साग्लोबजोब्बाय, ओरैबायदि खोरोमबाय, बिराद अखा हादों। दा बिसिना गिर्जा न'आव लायोनो, न'खरै गिर्जा न'आव, माने किसुमान गामियावहाय न'खर न'खरबो लायो, जायफ्रा जायगा दङ न'खर न'खर, ओमफ्राय न'खर न'खर लानाया जोबोब्ला चार्चआवबो गिर्जायावबो जयै लाहैयो आरोना, बेबायदि। थ' बाव दिनै स्पेसियेलि बेंगलियाव हाबनो मोनबाय। ओमफ्राय बेंगलनिया बिदिनो आसामनिजों ओरैनिजों सिमिलारानो, गासिबो प्रेयारफ्राथ' सिमिलार, बेनोल' सुर टिउनफ्रा एसे बेलेग जायो, गिर खननाय, मेथाइ खननायफ्राव बेफोरनो आरो, बिनायफ्रा एसे स्पिडसिन खमसिन, माने जायगा लायै जायगा बिदिया जाखायो नालाय। थ' बेबायदिनो बाखि सिमिलार गासिबो जोबोद मोजां। बेखिनियानो ब्लगआ, दोनथ'नोसै नैबे ब्लगआवहाय। सासेया माबा होदोंमोनदां, मा टपिकनि सायाव भिडिअ बानायदोंमोनथाय बियो, गाबोनफोरसो नुसिगोनदां बिनि भिडिअखौ। लाभ इउ अल।